जै आफा बोराइ बाथौनि लोगोफोर, दिनै जों मिथिना लागोन सिमाङाव फैसा खुस्रा मोननाय आरो फैसा खुस्राखौ नुनो मोननाया मा ओंथि फोरमायनाय जायो। खायसे सुबुंफोरा बुंनाय जायोदि सिमाङाव खम बेसेननि खायसे फैसा खुस्राखौ मोननाया गाज्रि ओंथि फोरमायनाय जायो होनना। नाथाय नोंथांमोना जेब्ला सिमाङाव खायसे रोखोमनि फैसा खुस्राखौ नुगोन आरो सोरबा थैनानै थांनाय सुबुंनिफ्राय फैसा दान होलांनाय नुगोन, अब्ला बेबायदि सिमांखौ जोबोर मोजां लाब खालामनो हानायनि सिमां होनना बुंनाय जायो। लोगोफोर, जों माब्लाबा बेबायदिनो फैसा खुस्राजों सोमोन्दो थानाय गोबां रोखोमनि सिमांफोरखौ नुनाय जायो। फै दानिया मिथिना लानि सिमाङाव फैसा खुस्रा मोननाया मा मा ओंथि फोरमायनाय जायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय, सोरबाफोर नोंथांमोना बर'नि रानि 2.0 आव दिनैसो फैसनबायदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे आं जेब्ला बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबैनो नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। सेथि इसारा महरै, जेब्ला नोंथाङा सिमाङाव बबेबा जायगायाव बेरायनो थाङो अब्ला फैसा खुस्राखौ मोननानै नोंथाङा बै फैसा खुस्राखौ नोंथांनि सिपि एबा जेबायाव सोनानै लायोब्ला बेबायदि सिमांखौ जोबोर मोजां सिमां होनना बुंनाय जायो। बेबायदि सिमाङा बेखौनो इसारा दिन्थिनाय जायोदि नोंथाङा फैबाय थानाय समाव गोबां धोनखौ लाभ खालामनो हागोन। जेब्ला नों दा सोलिबाय थानाय समाव मायबा मोनसे साख्रि एबा बेफार मावोब्ला जेब्ला नों बेबायदि सिमांखौ नुगोन अब्ला नोंथांनि थाथ'नानै थानाय फैसाफोरखौ मोनफुंनो हानायनि इसारा होननाबो ज्योतिष शास्त्रआव बुंथिनाय जायो। नैथि इसारा महरै, सिमाङाव फैसा खुस्रा नुनाया मा ओंथि फोरमायनाय जायो। जेब्ला नों सिमाङाव लहानि सिक्का आरो स्टिलनि सिक्का नुयो अब्ला बे सिमाङा ज्योतिष बिगियाननि बायदियै गाज्रि होनना मिथिनाय जायो। बेबायदि सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायोदि बे सिमाङा फैबाय थानाय समाव गोबां दाहार आरो नखराव असान्ति साग्लोबनायनि इसारा होननाबो ज्योतिष शास्त्रआव बुंनाय जायो। बेजों लोगोसे जेब्ला नों सिमाङाव फैसा खुस्रानि गाबनाय सोदोबखौ खोनानो मोनगोन अब्ला बेबायदि सिमांखौबो गाज्रि होननानै मोनथि मोननाय जायो। बेबायदि सिमाङा बेखौनो फोरमायनाय जायोदि नोंथांनि फैबाय थानाय समा धोन सम्पतिनि बेलायाव जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जानो हागौ आरो नों नोंथांनि केरियारखौ मोजाङै दैदेनलांनो हानाया गोब्राब जागोन होननानै मोनथि मोननाय जायो। थामथि इसारा महरै, जेब्ला नोंथाङा नोंथांनि न'नि लांगोनायाव गोग्लैनानै थानाय फैसा खुस्राफोरखौ नुगोन अब्ला बेयो बेखौनो इसारा दिन्थिनाय जायोदि नोंथांनि नखराव थाबैनो असान्तिया आगान होगोन। नोंथाङा जेब्ला बेबायदि सिमांखौ नुगोन अब्ला नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो मावनो लानाय खामानिखौ मावथ'नो नाङा, मानोना बे समा नोंथांनि थाखाय फैसा खरस खालामनायनि मोजां सम नङा। बेबायदि सिमाङा नोंथांखौ बैफोर गाज्रि खैफोदनिफ्राय बारग'होनायनि मोनसे इसारा। ब्रैथि इसारा महरै, सिमाङाव सोरनोबा फैसा खुस्रा दान हरनाय बेयो मा ओंथि फोरमायनाय जायो। लोगोफोर, जोंनि समाजाव गोबां रोखोमनि दानफोरखौ फोरमायथिनाय जायो, जेरै कन्या दान, धोन दान आरो अन्य दान। जेब्ला नों सिमाङाव गावखौ गुबुननो दान हरनाय नुगोन थामहिनबा नोंनि सिगाङाव गोबां सुबुंफोरा लाइन जानानै दं आरो नों बिसोरनो थाइसे थाइसे फैसाफोरखौ दान हरगासिनो, अब्ला बेबायदि सिमांखौ नोंथाङा बदनाम मोननायनि इसारा होननानै ज्योतिष शास्त्रआव फोरमायथिनाय जायो आरो नोंथाङा फैबाय थानाय समाव जा सनमान आरजिदोंमोन बैफोर सनमानाबो थाबैनो नस्थ' जानायनि इसारा होननाबो ज्योतिष शास्त्रआव फोरमायथिनाय जायो। जेब्ला नोंथाङा बेबायदि सिमांखौ नुगोन अब्ला नोंथाङाबो गावखौ रैखाथि होखानाया जोबोर मोजां जागोन। बेबायदि बिथिङाव नोंथाङा रावखौबो गाज्रि बेबहार दाखालाम आरो रावखौबो नांला बांसा खोथा बुंना गोसोआव दा दुखु होलाबाय। नोंथाङाबो जेब्ला बेबायदि सिमां नुगोन अब्ला बे बाथ्राखौ गोसोखांब्लानो जाबाय। बाथि इसारा महरै, सिमाङाव लामायाव फैसा खुस्रा मोनोब्ला मा इसारा दिन्थिनाय जायो। जेब्ला नों लामा थाबायनाय समाव लामायाव फैसा खुस्राखौ मोनगोन अब्ला बे सिमांखौ मोजां होनना ज्योतिष शास्त्रआव फोरमायथिनाय जायो, मानोना बे सिमाङा बेखौनो इसारा दिन्थिनाय जायोदि फैबाय थानाय समाव नोंथाङा मायबा मोनसे नङा मोनसे मोजां खौरांखौ मोननो थांगासिनो। बेजों नोंथांनि गोसोनि साननाय हनाया थाबै जाफुंसारगोन। जेब्ला नों सिमाङाव खौसेयैनो गोबां बुरजा फैसा खुस्राफोरखौ नुनाय जागोन
अब्ला बेबायदि सिमांखौ बेबायदि बुंनाय जायोदि नोंथाङा फैबाय थानाय समाव जेबो खामानि मावाबालानो गोबां धोनखौ मोनफुंनो हागोन। दथि इसारा महरै सिमाङाव जेब्ला थैनाय सुबुङा नोंथांनो फैसा खुस्रा दान होयोब्ला बेबायदि सिमाङा मा इसारा दिन्थिनाय जायो? जेब्ला नोंथाङा बेबायदि सुबुंखौ सिमाङाव नुगोन जाय सुबुङा गोबां बोसोर सिगांनो थैनानै थांबाय, जेब्ला बे सुबुङा नोंथांनो फैसा खुस्राखौ दान महरै होगोन अब्ला बेबायदि सिमाङा जोबोर मोजां होनना शास्त्रआव बुंनाय जायो। बे सिमाङा फैबाय थानाय समाव देबि देबताफोरनि अननायखौ आबुङै मोननो हानायनि इसारा बुंनाय जायोदि जेब्ला नों बेबायदि सिमांखौ नुगोन अब्ला फैबाय थानाय समाव नोंथांनि नखरा धोन सम्पतिनि बेलायाव उन जानानै थानाय नङा। नोंथाङा बेखौ अरायबो गोसोआव लाखि। नोंथांनि नखराव सोरबाफोर बिबायारि फैब्ला बै बिबायारिखौ खालि आखाइजों दाथांहो आरो हायोब्ला बेनो ओंखाम जाहोहरबानो जाबाय। स्निथियाव जेब्ला नों बहाबा थांनाय समाव गोबां हाजो बायदि गोजौ फैसा खुस्राफोरखौ नुगोन अब्ला बेबायदि सिमांखौ मोजां होनना बुंनाय जायो। बे सिमाङा नोंथांनि उन्नति जानायखौ फोरमायथिनाय जायो। बे सिमांखौ नुनायनि उनाव नोंथाङा गासै नों मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। जेब्ला नों बे सिमांखौ खनले खनले नुबाय थागोन अब्ला नोंथांनि हास्थायनाय मिजिंफोरा थाबै फुरा जानायनि चान्स दं, जाय गोबां बोसोरनिफ्रायनो थाबथानानै दङमोन। दाइनथियाव सिमाङाव गावखौ फैसा खुस्रा सानबाय थानाय नुनाया मा ओंथि फोरमायनाय जायो? फैसा खुस्रा साननायखौ जिउआव बिमा लक्ष्मीया खुसि जानायनि इसारा दिन्थिनाय जायो होनना बुंनाय जायो। बेबायदि सिमाङा बेखौनो इसारा दिन्थिनाय जायोदि बे सिमां नुनायनि उनाव नोंथाङा माब्लाबा सानसे फैसा खुस्रा साननो मोनगोन आरो नोंथाङा जिउआव गोबां धोन सम्पतिखौ लाभ खालामनो हागोन होननाबो ज्योतिष शास्त्रआव फोरमायथिनाय जायो। जेब्ला नों मोनसे फैसाखौनो फारनै आखाइजों होजों लांलाय होजों लाबोलाय खालामबाय थागोन अब्ला बेबायदि सिमांखौ नोंथांनि धोन हानि जानायनि सिमां होननाबो बुंथिनाय जायो। गुथि सिमां महरै जेब्ला नों गावखौ सिमाङाव फैसा खुस्रानि सायाव जिरायनानै थानाय नुगोन अब्ला बेबायदि सिमांखौ मोनसे बरदानजों समान होनना बुंनाय जायो। बे सिमाङा बेखौनो फोरमायथिनाय जायोदि फैबाय थानाय समाव नोंथांनि भाग्यनि बन्द जानानै थानाय दरजाया स्रां गेवस्रागोन। यानि नोंथाङा खनसेयैनो गोबां बुरजा फैसाफोरखौ बहानिफ्रायबा मोनफुंनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांनि फैबाय थानाय समा दुखु खस्थनिफ्राय रैखाथि मोननो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ खोनासंनायनि उनाव माबायदि मोनखो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ गोसो गोथारै नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो फैबाय थानाय समावबो नोंथांमोना बेबादिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै। मानो होनोब्ला नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ सापर्ट खालामबाय थायोब्लासो बे चेनेलाबो गोबाव समहालागै थांनानै थागोन। बेखायनो आं नोंथांमोननि सापर्टखौ जेब्लायबो हास्थायगोन। दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गुबुन मोनसे भिडिअजों थाबैनो लोगो मोनफिनबावगोन।